गुरु यज्ञेश्वर ब्रह्मनि नैथि गोसोखां सान फालिदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर दखरा ब्रह्म धोरोमनि आफादनि बानजायनायाव गहपुर दखरा ब्रह्मज्योति सेवाश्रम दैमालुआव दिनै गुरु यज्ञेश्वर ब्रह्मनि नैथि गोसोखां सान फालिनाय जायो। बे फालिथायाव मोनफ्रोमबो गहपुर दखरा ब्रह्म धोरोम आफादनि दालाइ आफाद, आइजो आफाद, लाइमोन आफाद, गामि आफाद आरो गोबां मावथिफोराबो बाहागो लादों। गुरु यज्ञेश्वर ब्रह्मनि नैथि गोसोखां सानखौ गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गहपुर दखरा ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय गं 7 गुदि आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे भक्तफोराबो नुजादोंमोन। निउस चेनेल बिथांमोननिसिम गोजोननायखौ बावहरनाय जाबाय। दा दिनैनि जोंनि गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म आफानि नैथि गोसोखां सान फालिनायाव जोङो नुजाफैनो हानानै गोजोननाय मोनदों। नाथाय गोजोननायनिफ्राय जोंहा दुखुआ बांसिन। मानो होनोबा जोङो गुरु बाबा थानाय समाव, जोंनि गुरु बाबा जगेश्वर थानाय समाव जोंहा गोबां साहस आरो गोबां बोलो बायदि मोनोमोन। नाथाय दिनै बे बाबा रुंसारि जालांनायनिफ्राय जोङो गावखौनो गाव मावरिया गथ' बायदि मोननानै लायो। जोंनि बाबाया कालिचरन गुरुदेबा जेरै मावलांदोंमोन, बे बाबानि बोसोनखौ लानानै जोंनि जगेश्वर बाबाया गासैबो गुरुदेब कालिचरननि बोसोनखौ लानानै समाज फोसाबनाय, धोरोम फोसाबनाय आरो न'खर फोसाबनाय बायदि गोबां खामानिफोरखौ मावलांदोंमोन आरो गोबाङैनो फोसाबलांदोंमोन। दा बेफोरखौ गोसोखांनानै जोङो जोबोद दुखु मोनो। हयथ' बाबाया थानानै आरोबाव मावनो गोनां खामानिफोरखौ मावलाङोबा जोङो जौगालांनो हागौमोन। दा जोंहा बाबानि सायाव गोबां दुखु जानानै थाबाय। दा आं बेखिनिखौनो बुंनानै दिनै सानदोंमोन आरो गोसोआवलाय मानसियानो जाथारनाय नङा खोमा होननानै। नाथाय गुरुनि अननायाव, गुरुनि भक्तियाव गोबां मानसियानो सफैनो हादों आरो दा मोजां मोनदों। दिनै बाबानि बोसोन होलांनायफोरखौ गोसोखांनानै दिनै नैथि गोसोखां सानाव साबसिनाव दिनैसो बाबानि मावनाय खामानिफोरखौ जोंनो खोन्थादों, फरायजेनदों, दिनैसो मिन्थिजेनदों। नाथाय गुरुआ जोंनो सिगांनो गोबां बोसोनफोरखौ होलांखादों आरो जेरावखि थाङा मानो लांफाबाय थायो। जाम्बिब्लाबो गावजोंनो लोगोसे थाफानायाव गोरों जागौमोनथाय बाबामोन। आं गोबां बाबानिफ्राय माबाफोरखौ खिन्थानाय बोसोनफोरखौ गोबां मबाइलफ्राव लाखिनो हागौमोन। नाथाय जाम्बिखाय जेबो रोङाखिसै। दिनै होमब्लाबो बाबानि बोसोनफोरखौ दाबाव, दानागार। बाबाया जि फोरोंलांदों जोङो जा नांगौ बाबाया जोंनो गासैबो धोनखौनो होलांजोबखाबाय। फारि फारि लेखा बिजाबाव लिरना गालांबाय। थैनानै थांबाबो गोथां महरैनो दं। बाबाया गाव थानाय समाव बुंबाय थायोमोन, आं थैया फिसाफोर, आं थैया, नोंसोरजों थाफाबाय थागोन। नोंसोर जोंखौ नागारलांबासो आं थैगोन। नंमारगौ गुरुनि बुंनाया। जों नागारबासो, जों गुरुखौ बावगारबासो गुरुआ थैगोन। जों गुरुखौ जेब्लायबो अनसायगोन। गुरु गैयाब्ला जोंहा अरायबो, गुरुआ थैनानै थांब्लाबो जोङो गुरुनि गासैबो खामानि मावलांनाय हाबाफोरखौ जों जयै मावफुंगोन। फै बयबो फिसाफ्रा गासैबो ज' जानानै जोङो गुरुनि बोसोनफोरखौ मोजाङै फालिलांदिनि। ओम सान्ति, ओम सान्ति। गिबियाव आं खुलुमनाय जासिहरबाय बयनिसिमबो। आरो लोगोसे बेवहाय बे मिडियानि जानानै जे खौरां दैथायनो लाफैदों, रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। बेनि गेजेरजों दा जों दिनै बे गुरु आफा जगेश्वर ब्रह्मनि गोसोखां सानखौ दिनै जों नैथि सान हिसाबै पालन खालामना लानाय जादों। गहपुर आन्चलिक सिङाव थानाय गासै जों 7टा प्राइमारि दं। बे 7टा प्राइमारिखौ लानानैनो जों दिनै
गाजा गोमजायै खुंनो लानाय जादों। आरो बेवहाय जों गाहाय आलासि हिसाबै जों गोजाननिफ्राय हांख्रायनाय गैयाब्लाबो जों बै जायगायाव थाखानाय जिथु जोंनि जे सेन्ट्रेलनिनो बिबानगिरि दङ बेफोरखौ लानानै जों खुंनो लानाय जादों। जेरै जोङो गिबियावनो जोङो बेवहाय गाहाय बुंथिगिरि हिसाबै हांख्रायनाय जादों। बेवहाय दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनि मानगोनां मुस्रिमा सबायस्रि गयारि आइ आरो बिनि गाहाय नेहाथारि बे आइआ, आरो लोगोसेनो जों बेयाव हांख्रायदोंमोन दुलाराय ब्रह्म धर्म गागि आफादनि लोगो आफादगिरि बिरेन बसुमतारी आफाखौ। नाथाय बे आफाया मोनसे जाहोननि थाखाय नुजाफैनो हायाखै। आरो बेबायदिनो माखासे जों जिल्ला आफादनि बिबानगिरि दं, सनितपुर जिल्लानि जानानै जों दा बोखावजायै जानानै दङ। दा बेफोरखौ लानानै जों आनसलिक माखासे गोबां बिबानगिरि आइ आफामोनखौ लानानै जों दिनै गोबाङैनो जोंबो गाजा गोमजायै खुंनो लानाय जादों। खुलुमबाय। दा दिनै जोंहा जगेस्वर ब्रह्म आफानि दिनैहाय रुंसारि सान आरो बाबानि रुंसारि सानखौ जों गफुर आनसलिक ब्रह्म धोरोम गागि आफाद, आइजो आफाद, लाइमोन आफाद जथायै जों दिनै बे जिअथि सेवाश्रमाव जों खुंनाय दिनै जादों। दा बे खुंनायाव जोंबो गफुर आनसलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद जानानै जों खोब गोजोननाय मोन्दों। आरो गागि आफादा जोंखौ हांख्रायनानै गोगोमै बाहागो लाफानायनि थाखाय जोंखौ गागि आफादाबो साबायखर बावदों। दा जोंबो दिनै गफुर आनसलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद जानानै बे गुरुनि आफानि रुंसारि सान फालिथायाव जों गोगोमै जों बाहागो लानानै जोंनि लाइमोनफ्रा जथेस्थ' बाहागो लाफैदों। बाहागो लानायनि गेजेरजों जों दिनै बे आफानि रुंसारि सानखौ जों गोगोमै गाजा गोमजा देग्लायनि बे बोसोराव जों खुंनाय जायाखै। मानो होनब्ला जा फैगौ बिनि जे जोनोम सान जानुवारिनि 3 थारिख बेवहाय जों बे जोंनि जथि सेवाश्रमा समावनो मोनसे बिनि थम जोङो बहायनायनि दानि बिटिआर सरकारनि सिमा जोंखौ खोथा होदों। दा बेखौ लानानै जों दिनै फैगोन बिनि जे जोनोम सान 3 जानुवारि जों बेवहाय गाजा गोमजा खुंनाय लादों। बेनिखायनो देग्लायनि बे गुरु जगेस्वर ब्रह्मनि नैथि रुंसारि सानखौ जोङो गफुर आनसलिकनि सिङाव थानाय 7था प्राइमारनिफ्राय मोनसे मेजरिटिनि गेजेरजों 150सो जोङो भक्तफोरनि गेजेरजों जों दिनै खुंनाय जादों। दा बाहागो लानानै जोङो गुरु आफानि सायाव जोंनि एरियानि आरो जोंनि गफुर आनसलिकनि जेसेबां ओनसोलाव जों गोबां जोंनि गेजेराव खहा जानानै थाबाय आरो जों गोबां दुखु दाहा जोंनियाव थाबाय। जों लाइमोन जानानै आफानि सायाव बिराद सोलोंनो जोङो आफसुस थाबाय। आफाया जोंनि सासे आध्यात्मिक गियाननि सासे बिक्तिगति गुरुमोन। आफाया जेबो बिथिङाव सासे दुखु गैयै मिनिस्रां सासे मोजां बयजोंबो मान होजाग्रा गुरुमोन। दा बेखौ लानानै जोङो आफानि सायाव जोंहा लाइमोन जानानै गोबां सोलोंनो थाबाय। आरो आफायानो दिनै जोंनि गेजेराव 2000 सनाव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादखौ आफानि बिहोमानि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव जों बे लाइमोन आफादखौ जों मोननो हादोंमोन। बेनिखायनो लाइमोनफोरनि सायाव आफाया गोबां थुलुंगाखां होयोमोन, सोलोंथाइनि सायाव बिराद थुलुंगा होनोमोन आरो लाइमोनखौ लानानै इयुन जोलैनि थाखाय बेनो मोनसे गिदिर मिजिंआ आफानि सायाव दंमोन। बेनिखायनो जोंबो दिनै गफुर आनसलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद जानानै आफानि बे गाजा गोमजा जों बेवहाय दिनै जोङो रुंसारि सानखौ खुंनो मोननानै जों खोब गोजोननाय मोनबाय आरो आफानि सायाव